जोंनि दिनैनि जा सावरायनाय बेनो दा बिथांमोनखौ जोंनि गभर्नमेन्टआ देग्लायनि 2025-26 मायथाइनि जा बाजेट बे बाजेट सेसननि गेजेरजों गावग्राफोरनि थांना थानायनि राहा लामाखौ जों माबोरै होनो हागोन बेखौ लानानै बै मेनलि बिथांमोना चार्टार अफ डिमान्डआव बेखौनो लुबैदोंमोन बेखौनो जोङो बे देग्लायनि बाजेटआवहाय जों सोस'ना होनायनि राहा लादों आरो बेखौ जों शेयार खालामलायदों। दिनै जोंनि मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै जोङो 40टा समस्तिनि सिङाव साफ्रोमबो गावग्राफोरनि आरो हेडमेनफोरनि जा समस्याफोर बे समस्याफोरखौ सावरायलायनायनि गेजेरजों समाधान खालामनायनि जोङो मोनफा मोनफा प्रग्राम लादों आरो बिनिनो जोङो दिनै 14 नं चिरां दुवाराव लादों साननैसो उनाव जोङो निसिमायाव लागोन बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा लागासिनो दङ। बिनि गुबै अबजेक्टिभआनो जादों बिथांमोननि गावबुरा बिथांमोननि चार्टार अफ डिमान्ड बायदियै गावग्राफोरनि दैनन्दिन जिबननि थांना थानायनि राहा लामाखौ गभर्नमेन्टआ माबायदि बानायनो हागोन बेफोरखौ जों शेयार खालामलायदोंमोन आरो बिथांमोननि जा हाबाफारि बे हाबाफारिफोरखौ जोङो समाज जौगानायाव सान्थि गायसननायाव मोनसे जाथिया मोनसे जाथिजों गोरोबलायनायनि बेलायाव मा खामानि बिथांमोना मावनो हायो बिथांमोना माबायदि दायित्व लानो हायो बेफोरखौनो जों शेयार खालामलायनाय जादों। गावग्रा बिथांमोनखौ जों माखासे समाव नुयो पलिटिकेल हान्जाजों बेबायदि लोब्बा थानाय माखासे गामियाव मोजां खामानि मावो बिथांमोन जिखुनु मानसियानो बबेबा मोनसे नङा मोनसे पलिटिकेल हान्जाजों सोमोन्दो थाखायो खिन्थु गावग्रा हिसाबै बियो मोनसे लयेल जानानै बिसार खालामनो गोनां जायो नोजोर होनो गोनां जायो गामिखौ दैदेननो गोनां जायो गतिके बिथांमोना गाव गावनि जा इथिक्स बे इथिक्स बायदिनो खामानिखौ मावो खिन्थु माखासे गावग्रा दङ बिथांमोना हयथ' इथिक्सनिफ्राय आन्द्रायोबो जानो हागौ बेफोरखौनो जोङो माबोरै सुद्रायनो हागोन गावग्रा बिथांमोननि गेजेरजों जों माबोरै समाजखौ दानो हागोन बेखौ लानानै जों सावरायदों। सार मालाबा समाव ओरैबायदि गामिफ्राव ओरैबायदि समस्या जायो जाय समस्यानि थाखायनो बिथां गावबुरामोना बिराद खस्थ' लानांगौ जायो मालाबा समाव ओमफ्राय खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना रिक्स लानानै गावसोरनि माबाखौ मावनो गोनां जायो नाथाय बिसिनि जिउ खुंनायनि थाखाय माखासे राहाफोरखौ बिराद सरकारनि बिथिंनिफ्राय बिराद खम माबाखौ नुनो मोननाय जोंनि दिनैनि जा सावरायनाय बेनो दा बिथांमोनखौ जोंनि गभर्नमेन्टआ देग्लायनि 2025-26 मायथाइनि जा बाजेट बे बाजेट सेसननि गेजेरजों गावग्राफोरनि थांना थानायनि राहा लामाखौ जों माबोरै होनो हागोन बेखौ लानानै बै मेनलि बिथांमोना चार्टार अफ डिमान्डआव बेखौनो लुबैदोंमोन बेखौनो जोङो बे देग्लायनि बाजेटआवहाय जों सोस'ना होनायनि राहा लादों आरो बेखौ जों शेयार खालामलायदों। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रिकर्ड साइन्स, BSS Diploma in EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।